Hai लोगोफोर आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय दिनै आंनि फिसाजोखौ खेनें सिननो नागिरदों आरोना खानाय सिनना होनो नागिरदों एसे ट्रिम खालामनो नागिरदों स' नोंथांमोना इन्ट्रेस्ट दङबा नायलांदो नै बियो फिसाजोनि लोगो आरोना आंनि फिसाजोनि लोगो गेलेयो बेजोंनो पार्लारावहाय मा होनो आं बिजि जायोबा बेजोंनो गेलेयो दसे दसे बेनिफ्राय लोगोफोराबो सापर्ट खालामो लोगोफोराबो हमना लायो होयो आरोना आंनि फिसाजोखौ क्या बोला आंटी को बोला क्या बोला आंटी को आंटी देखो क्या कर रहा है बोला ओके ठीक है दायो नायलांदो नोंथांमोना क्या कर रहे तुम किस दे रहा है ओ हाय बोलो सबको हाय बोलो हाय मैं गोलू का फ्रेंड है बोलो मैं गोलू का फ्रेंड हूँ आप लोग लाइक करो बोलो आप लोग लाइक हाथ नहीं डालना नै आंना फिसाजोआ जि मोजां खानाय सिनजायो दलद थाना होयो मबाइल देखायनांगौ आरो सिगाङावहाय जि अनथाव मानसियानो नै दायो सिनखांबाय फाइनालि ओमफ्राय दायो नायलांदो बिनि एक्टिंफोरखौ आरोना सोरनि फिसाजो बिलाय गासैबो बुजिजोबनाय बोसोरसेयावनो आयौ Kalian siapa kamu? Guduk kamu lagi nih, guduk setengah sadar, guduk kamu. Oh, good girl, ayo. Ya bạn không cũng ra được kerja, las. नायदो आंना फिसाजोआ ओरैबायदि माने पार्लाराव जोंना मेकआप होयो नालाय थ' देलायनो फैबानो कास्टमारफोरजों गावहासो सिगां दे होनना मेगनाव फोननाय मानाय खावनायाव देलायनायफोरखौ एकदम गावहासो स्टार्ट खालामो आरोना एकदम देलायजानो लुगैयो जि अख्रा गावखौ देलाय होनांगौ बेबायदि दानिफ्रायनो देलायनायनि सक आरोना नायदो माबायदि आयै अबेनि मेकआप फोनजाग्रा जाखो आंनि फिसाजोआ आयै हनै मुसिबना होलायलायो हाला आङो नुबाय दा मा होनो गावहासो एकदम सिगां देलायो Mini, ada mini. Misi balik. Mini. Misi balik mini se. Mini se. Ini le. Hello. Ini le. sering gotho bilai दानिफ्राय देलायनो बिनाय आयौ Bilalai Chinese siapa nih? Ang raja sih kan sih. ओयाव नायदो आइनायाव नायदो Ro saya sih. आइनायाव Rồi chị này cái chỗ này. Đây chị này lại này. Ơi lại nào này. Cái này lại. Con này siêu đi. Wow, lấy mà. Wow. Hai sen mama hai sen hai fake karo oi cincin Yeah. so दायो नै डिउटि बन्द जाबाय थांनोसै आं फिसाजोखौ बागोरनोसै सेटायाव थांनानै दायो ओंखाम ओंख्रि संहैनांगौ आयु बहुत बारु मेंनानै दायो डिउटि मावनानै मेंबाय ओंखाम ओंख्रि संहैनोसै ओमफ्राय जानोसै उन्दुनोसै आरो गाबोन फुङाव सिखारदो ओंखाम ओंख्रि संदो आरो बिदिनो डिउटि फैदो मामा हाय होन दे गासैखौबो फै ओरै फै नै हाय होन हाय होन जों खुगाजों हाय होन मा मेगन फारसे खोबथिखो दे होमबा गोजोननाय थाबाय गासैनिसिमबो नायनायनि थाखाय बाय थांसै नै फिसाजोखौ बाबाय आं आयै थांसै मामा थांसै नै थांनानै दायो ओंखाम संहैफिनसै आयौ बहुत खस्थ' दायो नै 8टा जाबाय 8टायावहाय बन्द' बेनिफ्राय गाबोन आरो फुङाव 10टायाव फैनांगौ फुंनि 10टानिफ्राय 8टासिम आरोना डिउटिया आंना
नै दायो मोनाबाय नै लामायाव लोगो मोनबाय थायो आरोना फैनायावहाय सैमा फिसा जि किउटखा हाय हेलौ नै जि किउटखा आरोना लामायाव लोगो मोनबाय थायो नै फिसाजोआ जि मोजां मोनो फै मामा फैदो थांसै फै हाय होनदो दे बाय होनदो बाय करो बाय होनदो ओके चलो अभी जाएगा ठीक है इश जी मोजां मोनो सैमा